बन्द'ना कर'ना भाइरास खारनायनि टमेट' जानांगौ। नै बे माबा बेखौ मा होनो मैथा सिख्ला बियो गोखै दङ बियो जाजायो बियो आलुजों नाजों गोथाव जाथारो। आं टमेट'खौल' लांगोन। टमेट' लांफैदों आङो। दा मैगङानो जोंना ओरैनो थाजोबसिगोन नै एकदम बाजाराव फाननो मोनलाना नै मैगं गायजोब्बाय जोगोनारजोबमोन नै दासो थायदों गोबां दङ नै बिबार बारगासिनो दं आरो ओरै मुला दंबावो गुवारथार गासै 15 बिगासो जागोन मैगंजोब जोंना फाथो सेस ओरैनो दंजोबो नै मुला ओरैनो मुला जोबनाय बिराद मुलाया फानजाबायमोन दा आद्रि जाजोबसिगोन बेखौ अमानो होनांसिगोन अमानोसो रुनांसिगोन नालाय बेखौ जाख'नो हाया साबा एकदम 15 बिगासो गासै जोंनि बे बर' माहारिनि खाम दामनायजों सेरजानि देंखो